बेजों लोगोसे लोब्बा थायो आरो जों सानो जेनेबा जों जौ लोङाबानो जों बर' नङा जों बेखौ बुंनो नागिरो नाथाय जों जौ लोंनाया बोराइफोरा बा जोंनि बुरैफ्रा लोङो नाथाय दायो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा उन्दै उन्दैफ्रा जाहा मा जालांदों जोंनि समाजावहा सोरबा सिगारेट सोबग्रा थांखु जाग्रा डेन राइट सोबग्रा बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि जायखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बाहायदों आरो बेखौ बाहायनायनि कारणे जोंनि गथ'फ्रा मा जादों जोंनि गथ'फोरा दिनै गोदोर जानांगौमोन गोलाव जानांगौमोन खिन्थु बिनिफ्राय जोङो गाहायावसो थांदों जाहाथे बेनि सिगांनि बुंथिगिरिया बुंदों सोलोंथाइया जोंनि थाखाय दरखार नाथाय सोलोंथाइ मोननो कारणे सोलोंथाइखौ जों लानांगौब्ला जोङो मा जानांगौ जोंहा गोग्गो देहा थानांगौ आरो बे गोग्गो देहाखौ जों गोबां समाव मादों नस्थ' खालामनानै लादों जों जानानै लोंनानै जोङो नस्थ' खालामदों आं सान्दों आं बुंनायखौ गोबाङा नाजावनो गोसो गैयाबाबो जों नंगौ होननानै गोसोआव साननानै लायो नङा दा नंगौ नङासै जों नाजावनो थान मोनो खिन्थु जों नंगौ होननानै जों बेखौ मानो जों फोथायो बेनिखायनो आं नैबेखौसो बुंनो नागिरदों जुग बोसोर जोङो जौखौ लोंबोबाय खिन्थु जुग बोसोर जौ लोंबोनानै फेग्रा मुवा बाहायनानै दिनै जों मा जानो हायाखै गुबुनफोरबायदि जों गोजौ धोन गोनां सम्पति गोनां हिक्षित लेखा गोरों माहाजोन जों जानो हायाखै नाथाय जोङो जौखौ लोंबोनानै मा जादों जों गोबां समाव नुनो मोन्दों बिफानि दिनाव दङमोन बांला खिन्थु दायो थाङै थाङै मा नुबाय न' मोनसेबो गैला बेनिखायनो मा बुङो सिगांनि मेथाइगिरिफोरा बुङो सिगाङाव मा दङमोननो एकदम बाख्रि दङमोन खिन्थु दायो मा गैला बाख्रि गैला बे बाख्रियाव माइ थायोमोन दानिया माइ गैला बेयाव मा थायो मात्र मावजि मासेयाल'सो थायो नङासै जों बेखौबो जों बुङो मेथाइआव जों रोजाबो मानो जादों बियो आसल मथे जोङो बे फेग्रा मुवाखौ जोङो बाहायनायनि कारणे जोंनि समाजा बेबायदि जालांदों आरो जालांबावगोन जोंनि गेजेराव नुनो मोन्दों जों गावजों गावनो बुंलायो मा होनो आमुखाया 50 बोसोरल'सो जादों खिन्थु बियो मा जादों अबस्थायानो गैला जों बुङो मा होननानै जोंनि रावाव बुङो बिबो टिकेट मोनबाय होननानै जों बुङो नङासै टिकेट मोनबाय आरो साननैसोबा बिबो मा जासिगोन बिबो थांनांसिगोन जों बुङो एकदम गोरलै जों बुङो खिन्थु जों मानिनो एसे थान मोनो बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों जोंहा जुदि इसोरा होनाय बैसोआ 50 बोसोरबा बा 60 बोसोरबा 70 बोसोरबा जोङो 70 बोसोरखौ जाहाथे मोजाङै मोनजानानै जोङो थैलांनो हायो बा जोङो बे बुहुमसिम मोजाङै जिउ खुंनो हायो बिनि कारणे जों मा खालामनो जोंनि देहाखौ जों गोग्गोयै लाखिनो जों बयबो मिथिगौ जापाननि मानसिफ्रा 110 बोसोर जोरो खिन्थु जोंनिया बेसेबां बोसोर मोनसे गामियाव आं खोनाबाय मानो 50 बोसोर जोरनाय सासेबो मानसि गैला होननानै बुंदों आरो 40 बोसोर मानो टिकेट लाखायो होननानै बुंदों मानो खारन बे फेग्रा मुवा बाहायनायनि थाखाय बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ आं बेखौसो बुंनो नागिरदों जों बयबो मिथिखायो खिन्थु थेवबो जों मानिनो थान मोनो नङासै बिनिखायनो जोङो मा खालामनो मानिनो जोंथ' थैगोन जानानै लोंनानै जों थैगोन जोंनि गथ'फोरा जों माखौ खालामगोन जोंनो जुदि जों जानानै लोंनानै जोंनि माइ बाख्रि जोंनि न' बां जोंनि हा हु धंस खालामनानै गालाङोब्ला जोंनि गथ'फोरा मादों जागोन गथ'फोरा जों जौ लोंनायखौ सानफ्रोमबो नायबाय थागोन जों फेनायखौ जों सानफ्रोमबो नायबाय थागोन जोंनि न'आव हाल्ला खालामनायखौ दावराव दावसि खालामनायखौ सानफ्रोमबो नायबाय थागोन बिनि उनाव बिसोरबो सोलोङा जानो सोलोंगोन बिसोरबो सोलोंगोन बिसोरनि दिनाव जानो हागौ जोंसो 50 बोसोर मोनजादों बिसोरनि दिनाव जानो हागौ सोरबा 20-30 बोसोरावनो बिसोर मा जागोन टिकेट मोनगोन अब्लानो जोंनि जाथिया मा जागोन जों बुङो बर' रायजो जोंनो नांगौ आलादा हादोर बुङा जानो जों गासिबो बुङो बर' रायजो मोनाबा जों गोजोना महा गोजोनगोन जोंलाय जोंहा जुदि देहायानो थायाब्ला जों जुदि 50 बोसोरखौनो मोनजालाब्ला 30 बोसोरखौनो जुदि जों मोनजालाब्ला जों बर' रायजो मोनब्लाबो गुबुन जाथिफ्रासो जोंखौ मा खालामगोन गाग्लोबफैसिगोन गाग्लोबा जानो जोंखौ गाग्लोबगोन अबानिया जोंनि गोदोर गोलावफ्रा थै होनानै लाबोनाय बर' रायजोखौ सोर लांगोन गुबुनफ्रा मोनगोन त्रिपुराया दिनै मा होनो त्रिपुरिफोरा देशखौ लाबोबाय खिन्थु दिनै सोर लाखो बेखौ बेंगलिफोरा बेखौ सासन खालामबाय दिनै त्रिपुरिफोरा बिनि मा नङा बिनि बिबानगिरि नङा मन्त्रि नङा अफिसार नङा सोरो गासैबो बेंगलिफ्रासो मानो कारन त्रिपुरिफ्राबो जोंबायदि जौ लोङै बिसोरबो मा होनो गथ'फोरखौ स्कुलाव हरनो रोङासै थाखा फैसा आरजिनो रोङासै बिसोरबो मा जायासै
गोबाव समय सोरबा धनिबाबो धनि धोनखौ लानानै बिसोर थानो मोनासै सोरबा हिक्षितबाबो हिक्षाखौ लानानै बिसोर थानो मोनासै बेनिखायनो लासै लासै जाथियावनो नोरजिया जालांबाय नोरजिया जालांनायनि उनाव बे जाथिया सोरनि आखायाव थांफिनखो दिनै बेंगलिफोरनि आखायाव थांबाय जोंबो दिनै बिब्दि जागोन जों बर'फ्राबो बेहेकरि जों ट्राइबेलफ्राबो जों बिब्दि जागोन जों बुङो जोंहा हा दङ जोंहा मा दङ जोंहा माने राव दङ जोंहा थुनलाइ दङ जोंहा हारिमु दङ जोंहा मा दङ जोंहा गासैबो दङ जों बुंनानै लायो खिन्थु जों जुदि जुदि लोंबाय थायोब्ला फेग्रा मुवाफोरखौ जों बाहायबाय थायोब्ला जोंनि गासैबो मोनसेनि उनाव मोनसे मा होनो जोबलांगोन जोंनिफ्राय गोमालांगोन जोंनिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे जों खोमानानै लानो गोनां जागोन बिनिखाय आं गोबाव सम बुंनो थानायखाय नोंथांमोना गासिबो मिथिखागौ आं दिनैनो नोंथांमोना गारनो हागोन आं बेखौबो बुंनो थाङाखै नाथाय जों गारनो नाजानांगौ मानो जोंनि जायफोरा गावनि जिबनखौ अनगोन आं सानदों नोंथांमोना गारनो सेस्था खालामगोन जौखौ आं जुदि नंगौबोथ' आं माहाय गोलाव जिउ थांनानै थानांगौ सानोब्ला नोंथांमोना जौखौ गारगोन सिगारेट सोबनायखौ गारगोन बिरि सोबनायखौ गारगोन भां सोबनायखौ गारगोन मानो लोगोसे जोंनि खुदियाफोरखौ उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ जों फोरोंलांनो जों हागोन नङाबा जों जिखौ मावो गथ'फ्रा बेखौनो मावगोन जों जुदि गावखौ अनोबासो जों मा खालामगोन जोंनि उन्दै गथ'फोरखौ जों अननो जों हागोन जों जेसां जों अनब्लाबो जों जुदि अबथिरा थैनानै थाङोब्ला आंनि गथ'आ फरायनायाव मोजांब्लाबो जुदि क्लास 10 फरायबाय थानाय समावनो आं थैयोब्ला आंनि गथ'आ मा जागोन नोंथांमोना आं बुङाब्लाबो नोंथांमोना मिथिखागौ नङासै मा जागोन आद्रा जागोन जेबो जानाय नङा फाग्ला जागोन बियो सोर होनो बिनो फरायनायनि फैसाखौ सोर जाहोनो बिनो बिमाबो बिफाबो जुदि जायोब्लाथ' सोर ओंखाम संनानै होनो बिदि जाहैगोन बेबायदिनो जानो गोनां जोंनि बंस'आ मानो नस्थ' जागोन बेनिखाय जों गावखौबो अननांगौ जों जोंनि गथ'फोरखौबो जों अननांगौ जों गावनि गथ'फोरखौ रावबो धंस जानायखौ जों मोजां मोना नङासै हामा जानायखौ जों मोजां मोना जों अनोसो बेनिखायनो अनोब्ला जोंबो गावखौ अननांगोन गावखौ जुदि जों अनोब्ला जोंनि हामा स्वभाबफोरखौ जोंनि आखुथायफोरखौ जों गारनांगोन जेब्ला जों बेखौ सानसेनिफ्राय एसे गारलांगोन जोंनि न'खरफोराव मा जालांगोन रंजानाय फैगोन गोजोननाय फैगोन जोंनि न'खरफोराव मा जागोन थाखा फैसायाबो जोंहा मानो गोजौ जालांबाय थागोन सासे मानसिया बुंनायमोन आरो केरेलायाव खामानि मावो केरेलायाव खामानि मावनाय सासे मानसिया बेसेबां खामायोनो नोंथांमोना मिथिगौ ना हाजिरायानो 1200निफ्राय 1500हालागै थायोनो आरो मावथाबग्राफोरा 2000हालागै खामायो होनदों 2000 सप्तासेयाव बेसेबां जागोन सानबाबोला जुदि बियो 1000से खामायोब्ला 5000 थाखा 2000 खामायोब्ला बियो बेसेबां 10000 थाखा किन्तु बे मानसिया मा खालामोनो बे 10000 नङाब्ला 5000 थाखाखौ मावब्ला सुनिबार दिनाव सानसेयावनो बियो मानो फोजोबस्रायो लोंनानै जानानै जुवा खालामनानै नखानायैनिफ्राय आरो बिहा मावफिनाबानो बिहा ओंखाम गैला बिहा गथ'फ्रा मा जागोन गालांनाय गथ'फ्रा गालांनाय बिसिया मा जागोन गोबां समाव बेबायदि जादों गालांनाय बिसिया माब्लाबा मा खालामनो गोनां जादों फैसा मोना खाजिरा मावनो गोनां जादों गथ'फ्रा मा खालामनो गोनां जादों स्कुल गारनो गोनां जादों जोंनि गेजेराव बेबायदि जालांबाय थादों बेनिखाय जों बर'फोर देश नांगौब्ला जोंनो जुदि उदांस्रि नांगौब्ला जों गावनो उदांस्रिखौ जों गावनो सोरजिनानै लानांगोन बेनिखाय आं बेसिमखौनो बुंनो नागिरदों जों जाहाथे गाज्रि हुदाफोर जोंनि गेजेराव दङब्ला जों बेखौ गारनानै जोङो मोजां एसेनिफ्राय एसे जोङो खालामनानै दावगाबोनो जों नाजानि हक गासैखौबो जायफ्रा बेयाव खोनासंबाय आं सानदों दानो मानिनांगौ बे नङा नोंथांमोना थांनानै गोसो सिङाव सानहैगोन सावरायलायगोन बिनिफ्राय मा खालामनो नाजागोन गारनो नाजागोन जों सेस्था खालामबा गासैखौबो हागोन हामबायसै बयबो आखाइ खबना होगोन